खुलुमबाय। फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं फामे रानि बड'सा। दिनै फुंबिलिनि रादाबफोराव दङ। माहारिबादनि खामानि मावनाय आरो सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांनायनि सायाव गोथौ सावरायनाय जादों, बुंदों दिपेन बर'। 19थि थान्दै जख'न्थाइ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 19थि काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माखौ 5, 6 आरो 7 जानुवारि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरां जिल्लानि बांगालदबायाव थानाय बड'सा नोगोराव खुंफुंनाय जायो। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बाहागो लानानै बुंदों, एबसुआ बर' माहारिनि सिनस्रि हिसाबै माहारिबाद, सोलोंथाइ, बर' हारिनि सोमावसारनाय आरो थासारिखौ लानानै जों गोथौयै रायजो राजाफोरनो खोन्थादों। लोगोसेनो बर'नि सोमावसारनायजों गोरोबथा जानाय जेरै BAC आरो BTC, बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो गैया। बेनि गेजेरजोंबो बर'फोरा आगानसे दावगानो हादों। लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। बिटिआर गोजोन गोरोबथानि बादै रायजो राजानो जों गोथौ आरो गेबेङै फोरमायना होयो। फारसेथिं दायो आसाम सोरखारनि गुनउत्सब सोलिबाय थानायाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि सानखान्थि आरो बिगियाननि सोंथि बिलाइखौ इंराजि हांखोजों बानायनाया थारैनो बेयो जोंनि साननो गोनां। मानोना बर' बिजों फोरोंगिरिफोरा फोरोंदोंमोन आरो फरायसाफोराबो बेजों सोलोंदोंमोन। बे थासारिखौ जों जाहोनाय नङा, जेराव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै आसाम सोरखारखौ दाबि दैखांदों एबा सावरायदों गोदानै बर' रावजों सोंथि बिलाइखौ बानायना आनजादखौ फाथिना होनांगौ, जाहाथे फरायसाफोरा गोग्गो सोलोंथाइखौ लानो हायो। बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया मैया जोबनानै थांबाय। बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे 47थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जावलिया देवान फोथाराव खुंफुंनाय जायो। बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि सरित बर'नि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया। गेवलां मेलाव थि थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो उदालगुरि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि मुस्रिमा मनालिसा दैमारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि कमलाकान्त मोसाहारि आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि कातिराम बर'आ। गेवलां मेलावनो माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि मावख' नेहाथारि मुस्रि नितु बर'। बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर दैमारिजों लोगोसे बिथांमोननि बिबानगिरिफोर, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि, रायजो राजा आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो। बाक्सा बारापेटानि मेगननि नुथाय खोमानांनाय संगिता दासनि नखरसिम नुजाथिहैदों मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया। बाक्सा बारापेटानि थागिबि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोन हिन्जावसानि दुखुनांथाव जाथाय। हिन्जावसानि दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननानै बिपिएफ दोलोनि मिरु लाइमोन नेहाथारि कास्टम बसुमतारिजों लोगोसे बिपिएफ मथनगुरि ब्लक कमिटिनि मावथि सोद्रोमाफोरा संगिता दासनि नखराव फैनानै खौरां लाफैदों। बिपिएफ दोलोआ खौरां लानायनि गेजेरजों मोजां फाहामथाय लाहोनो थाखाय जा एसे हायो रांनि अनसुंथाइ होनाय जायो। मेगन नुयै जालांनाय बे लाइमोन हिन्जावसाया सरकार, रायजो आरो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनिफ्राय हेफाजाब नागिरदोंमोन। रांखावरि गैजायै गोरिब नखरनि फिसाजो संगिता दासआ गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय समनिफ्रायनो बिनि थाइसे मेगननि नुथाय गोहोआ खमायलांदोंमोन। फोरमायनो नांगोनदि संगिता दासनि सानै बिदायाबो आथिखालाव बेखार जानानै थानायनि जाहोनाव बिसोरनि नखरखौ खैफोदआ साग्लोबदों।
बेबादि समावनो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया होनाय राङारि अनसुंथाइया बिसोरनि नखरखौ मोनसे गोथौवै गोजोननाय मोनहोदों होननानै फरायसुलि संगीता दासआ बुंदों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा मैया सावरायज्लायनाय हाबाफारि लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा मोनसे सावरायज्लायनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे गोदान बोसोरनि मुङै लोगो हमलायनाय हाबाफारिबो लादों। मख'नो गोनांदि मैयानि सावरायज्लायनाय हाबाफारियाव गोबांसा एक्स एनडिएफबि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारिया। फोरमायनो नांगोनदि मैया हाबाफारियाव एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायज्लायनायजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ माबोरै दैदेनलांगौ बेनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय जायो होननानै मिन्थिनाय जादों। रायमना माहारियारि पार्क सेरनि चौधुरीघाटआव BPF दोलोनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारि। BPF दोलोनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो बाहागो लादों। फोरमायनो नांगोनदि गोदान बोसोर 2024 इं मायथाइखौ बरायनाय थांखिजों मैया रायमना माहारियारि पार्क सेरनि चौधुरीघाट संकस दैमा सेराव BPF दोलोनि मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। मख'नो नांगोनदि बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिनि गेजेरजोंनो BPF दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैनायखौबो नुनो मोननाय जादों। बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोनि गोबांसा दैदेनगिरि आरो रायजो राजाखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। ढेकियाजुलिनि फटपारा स्टेडियामाव दुलाराय आसाम कलवार समाजनि 4थि मिरु महासभा खुंफुंदों। 6 आरो 7 जानुवारि खालि साननैनि हाबाफारिजों महासभाखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। फोरमायनो नांगोनदि दुलाराय आसाम कलवार समाजनि 4थि मिरु महासभायाव अखिल असम कलवार समाजनि मिरु आफादगिरि संतोष जयसवालनि मासि सामलायनायाव खुंजानाय मेलाव ढेकियाजुलि बियाबनि MLA आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघल, MLA मानव डेका, बरसला बियाबनि MLA गणेश कुमार लिम्बु, रंगपारा बियाबनि MLA कमल कृष्ण तांत्री, बिहारनि बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि तारकेश्वर प्रसाद, उत्तर प्रदेशनि बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि तारकेश्वर प्रसाद, मुगलसराय बियाबनि MLA रमेश जयसवाल, MLA मनीष जयसवाल आरो सनितपुर जिल्लानि कमिशनार देव कुमार मिश्रा मोना बे फालिथायाव बाहागो लायो। धेमाजि जिल्ला UBPOनि गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफोरा मैया समायखिरा लाबाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव मैया समायखिरा लानाय मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफोरा समायखिरा लायो। मख'जाथावदि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादखौ थांनाय 2023 मायथाइनि 16 आरो 17 दिसेम्बर खालाराव मिमां नोलोबारियाव खुंफुंजानाय 5थि 2 बोसोरारि जथुम्मायाव दाफुंनानै लानाय जादोंमोन। गोदान आफादगिरि महरै मुस्रि राधिराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै मुस्रि अशोक दैमारिनो बिबान होनाय जादोंमोन। दिनै बे गोदान मावफुं आफादा समायखिरा लानाय जाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया।